ख्रिस्टमासनि थाखाय। ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय लांबाय था माने केन'साखौ, केन'सा आगैखौ। फाइनेलि आङो गसपेल मिउजिकनि थाखाय शुटिं खालामनो हायदों भैरबकन्द'आव। नोंथांमोना नायलांबाय था। केनुसा के लोग से हम लोग का हाँ स्वागत है। केनुसा का है लेकिन हाँ केनुसा दैमारी गायब हो गया, वो किसी चोर ने चुरा लिया उसको, पर आ गया। बे आगैया गसपेल मिउजिकनि मेन एक्टर आरो बिनि थाखायनो बियो मेकाप खालामबाय थादों। माने भिडिअआव गाज्रि फैयोना मेकाप लायाबा, बिनिखायनो मेकाप फुनगासिनो दोङो। बिबो आंनि लोगो। ओमफ्राय मेकाप खालामनायखौ नोंथांमोना गाज्रि साननाङा आरो इसे स्लाइडनि थाखायल'सो स्लाइडल'सो फुनदों आरो। नै बिबो आंनि लोगो, गासैबो आंनि लोगो गोजा। नै आंखौ दायो आन्टिया मेकाप खालामगासिनो दोङो आरो। नोंथांमोना माहाबाफोर हाबा नहलेबा बार्थडे पार्टिफोर थांनोबा मेकाप खालामजानोबा बे आन्टिखौ नोंथांमोना लेंहरनो हागोन आरो। बेनि उनाव नोंथांमोना नांगौ जायोबानो लेंहरनो हागोन। आंनि कमेन्ट बक्सआव बुंहरबाबो आङो नोंथांमोननो खिन्थाना हरनो हागोन आरो। ओमफ्राय नै बियो गसपेल मिउजिकनि मेन एक्टरा जाहा देलायबाय थादों। नै बियो आंनि लोगो, बिनि नामा जाबाय शेरु। बिखौ आन्टिया मेकाप खालामगासिनो दोङो। आरो बे आन्टिनि मेकापखौ आङो गासैनिफ्रायबो बेस्ट मोनो आरो, जोबोद मोजां मेकाप खालामो आन्टिया। बियो जोंनि डान्स मास्टार आरो। बे सारनि मुङा सार जुरुल। बियो ना जोंखौ जोबोद अनै अनै जोंजों गेलेनानै डान्स फोरोङो आरो। बियो शेर'नि मामा आरो बियो आरो गियाननि मामा। मानो होनोब्ला गथ'फोरल' थांनो हाया नालाय, बिनि थाखायनो बिमाफोरा थांफाना होबाय आरो। आंनि मेकापआ रेडि जाबाय। नोंथांमोना आंखौ बोरै नुदों कमेन्ट बक्सआव बुंहर। आरो आंनि लोगोफोरखौ मेकाप खालामगासिनो दोङो, आं देखायगोन दै। माने गसपेल मिउजिकआव शुटिं खालामदों आरो। बेनि उनाव आं बे गसपेल मिउजिकआ आंनि चेनेलाव हाया आरो, आंकोलनि चेनेलाव हायगोन। आंकोला माबा मोनसे बुंनानै लादो। हेलौ लोगोफोर, आंनि तनुज दैमारि इउटुब चेनेलाव क्रिसमासनि बर' गसपेल मिउजिक एलबाम फैगासिनो दोङो। आं बेयाव केन'साखौ लादों आरो लोगोआव गियानसा, दिया, सेरु जों लोगोसे मोसागोन रंजागोन। बेखायनो फैबाय थानाय सानफोरनि गेजेराव आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायनो हागोन। आरो नोंथांमोननि अनसायनाय आं नागिरदों। केन'सानि जेसेबां सापर्टार दोङो आंनि चेनेलखौबो नायदो, आंखौबो सहाय खालामदो। हामबायसै। नै बियो गसपेलनि मेन सिंगार आरो। आं बिनि मेथाइखौ जोबोद मोजां मोनो आरो। नै आन्टिया बे मेन सिंगारखौ मेकाप खालामगासिनो दोङो। गासैबो खालामदों, जायफोरा भिडिअआव शुटिं खालामदों आरो, गाज्रि नुयोना भिडिअआव। दसेबा अमा गोरान, अमा सावनाय, दसेबा आपेल, दसेबा दाउ बेदर। दा बारा बारा स्कुलावसो दोनना हैजागोन। अमा बेदरथ' मोनजायासै। जायालै खुगाल'सो खेबसे लाबोनाय। केमेरामेनानो दासो सफायदों। मामा लेजि उन्दुनायदां बियो। आयना खैथासोआव सिखारनायलै? 8था। जा जकार खामखायो जाहा आगैया, दसेनो दसेनो मिनि होयो। नायलाय माबायदि थाबायदो। फाइनेलि जोंनि मेकापआ जाबाय। नै बिसोरखौबो नायदो। हेलौ हेलौ हाय हाय हाय। मेरा नाम दिया ब्रह्म, मेरा नाम है शेरू राम शाह और मेरा नाम है ज्ञान सा बसुमतारी। मैं एक्टर हूँ इस म्यूजिक वीडियो का और ये हम तीन एक्ट्रेस हैं। हाँ, तीन ही एक्ट्रेस नहीं है लगते हैं। लगता तो नहीं है एक्ट्रेस। हाँ है, नहीं है। नायनानै गोसोखौ मोजां मोनथोंसै ने आर'ज खालाम। सोरबा थानाय बोलो जाथोंसै आफा इसोर बे साननि थाखाय धन्यबाद होथों। जे थांखि लानानै आफा जों बे जायगायाव फैबाय आरो जोंनि थांखि बायदि दिना बे समाया जाफुंनो थाखाय हामबाय। बे समाव आफा जायफोर आफा केमेरा जायफ्रा जोंखौ फोरोंगोन आफा जोंनि फोरोंगिरि सहाय खालाम आरो जायफ्रा फोरबो बेयाव मोसागोन बिथांमोनखौ बे मेथाइनि गेजेरजों फोरबो नोंनि गौरब जाथों। बयबो नायगिरिफोरा नायनानै मोजां मोनगोन, गोसोखौ रंजानो हाथों बे भिडिअनि गेजेरजों। नोंनि आफिबाद दे। Best of luck. Thank you. एक्टरा अमा बेदर मोनजायैनि दुखु जानानै। जिं जिं खा खना खना खा। EMI touch up खालामना होलाय गोलोम। माबासो बियो हाइलाइटसो। हाइलाइट। गोजौआव गोजौआव। उन्दुनो मोनाखैनो। उन्दुनो ओंखारदों इयो। बेसेरा। बे दादाया ड्रन बिरहोयो आरो नोंथांमोना ड्रन नांगौ जादोंबा आंनियाव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। जोबोद मोजां नायलाय। नै बिसोर सानै आंनि लोगोआ ना एक मिनिटबो थाथेरा, गेलेबाय थायो गेलेबाय थायो, मेंनो रोंस्राया बिसोरो आंनि लोगोफोरा। रब्बा ने तुझको बनाए कर दी है उसकी खाली तिजोरियां, कागज की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरियां, केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं तेरी के सारा इश्क तेरी फिक्र में, खैर साई तेरी खैर बनाऊं। वो लड़की का आता है, लड़की का नहीं आता। शिवा, शिवा क्या करता है? अभी गाओ अलग, अभी गाओ जल्दी जल्दी और खेलो। गाना गाओ, कौन सा गाएगा? ठीक है गाओ गाओ, तुम भी गाओ, तुम भी गाओ। दिल पे पत्थर रख के मुँह पे मेकअप कर लिया, दिल पे पत्थर रख के मुँह पे मेकअप कर लिया, मेरे सैया जी से आज मेरा ब्रेकअप कर दिया, आज मेरा ब्रेकअप कर दिया। Ready, one more time. Ready, 5, 6, 7, 8, go. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 'Smile, smile. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. जों भैरबकुन्द'आव शुट खालामदोंमोन नालाय, बिनि थाखायनो कलेजनि माखासे मानसि आब'मोना जोंजों फटक लानो फैदों आरो। जोबोद मोजां मोजांखा नायलाय आब'मोना। बियो आंनि लोगोफोर। शुटआ दाबसे जायगायावनो नङामोन ना, बिनि थाखायनो जोङो बेयाव लानांदों आरो शुटिंखौ। दायो नै बेलेग जायगायाव लानो थाखाय थांलायबाय जोङो, बिथिं गिदिं गिदा गिदिं गिदा थांबाय थानांदों। नै बिसोरो ना जोंनि शुट लानायाव ना नायफायबाय थाबाय जोंनि मोसानायखौनो माबा आरो जों शुट खालामबाय थादोंमोन। बिनि उनाव बिसोरो हायनानै जोंनि शुटखौ नायबाय थाबाय आरो जों मोसानायखौ भिडिअबो लादों। जोबोद मोजां मोनबायदां न जों मोसानायखौ। केमेरा। आङो बे डास्टबिनखौ ना आङो मानसि बायदिसो सक जाबाय थानायमोन, मानो होनोब्ला मानसि बायदिसो नुयोना बेनि थाखायनो। आङो मोसानायखौ ससे क्लिक होनानै होनाय जाबाय। नोंथांमोना नेनानै थादो, ससेल' होनायखौ गाज्रि मोननाङा दै। दायो जोङो ओंखाम जानो फैबाय। ओंखाम उखैबाय, ओमफ्राय जोङो मेंबायबो। अमा बेदर जाबाय। जाखायाबा ओंखामखौ ओरै बोनानै हरलाय इनिखौ। हा? नै एक्टरा जोंनिया जाखा जाखा वाव जाम खालामनानै बारबावबायसो। नायदो। जाबाय सेरु। जोंनिया शुटिं जोब्बायमोन आरो बेनि थाखायनो जोङो दसेबाबो गेलेबाय आरो जोङो गेलेनो लुबैयोना। नैबेयो आंनि लोगो दिया। गरमावसो जोंनि मोखांफोरा एकदम सान्दुङाव थायै थायै माने बिसोरथ' मेकआप खालामदों, मालाय गुस्थिफोरा गोजा गोजा। आं माने सान्दुङाव थाबायबाय थादों नालाय। ओमफ्राय दिनै बाखि केनाव मुवा गासिबो सेरु दिया माबोरै मोनखो दिनै शुटिंआव? बिराद मोजां मोनदों। ओमफ्राय दिनैथ' 50% जोब्बाय, गाबोनबो दंखौ माने न' जों गाबोन फैनांगोन। गाबोन थाखाय आं बिराद एक्साइटेड जादों। गाबोन थाखाय आरो एक्साइटेड बा गथ'फोरा मेङा माने एकदम खालामनो थाखायो आरो बिसोरो। चार्चआव शुटिं खालामबावनो आरो बहुत एक्साइटेड साथामा। गाबोननि लकेसना बेलेग बेलेग जागोन नालाय बेनि थाखाय एक्साइटेड आरो बिसोरो गथ'फोरा। ओमफ्राय मा होनो दिनै दिया होनगोन जोंहा। दे दिया मा होनो? आं दियानियाव माबा मोनसे सोंनो नागिरदों आरो। दे सोंलाय दिया। दिया नोंलाय मानो ओरै थाबाय थायो? मानो इ होना? दिया माने बारा एसेबां फ्रिलि नङा आरो ना, माने फ्रिलि नङा फ्रि गेलेयो गथ'फ्रा, खिन्थु बारा माने एसेबां केन'सा बायदि नङा आरो। जेनेबा केन'सा एसेबां फ्रि ना केन'सा गासैजोंबो फ्रि केन'साया सेरु। ओमफ्राय सोर मा बुंनो? केन'सा बुंगोन। आं बुंला दे आंहा। जाबाय केन'साया बहुद दिनै मोसाबायना मेंबाय दिनै होनदों। ओमफ्राय गाबोन लोगो मोनसिगोन गासैबो बाय बाय होनदों। बाय बाय।